One, open. Happy birthday, Vishnu. Hello, लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआनो जाबाय आङो बार्थडेआव थांनो ओंखारदों आरोना। माने जोंहा बिबोनांनि फिसालानि बार्थडे दं आरोना। बेयावनो थांनो नागिरदों। बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनानै होनोसैलाय आरोना। थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, भिडिअखौ आं जागायलांबाय थानोसै। बेनिफ्राय दायो एसे ओंखाम जाग्रोना लानोसै आरोना न'आव। माने फुङावनो थांनो लेंहरदों नालाय, बेनिखायनो माने बारा फुंथ' नंला, दायो 9टा जाबाय आरोना। अब्लाबो माने मैगं हानो लेंहरदोंमोन, बेनिफ्राय मैगंखौ हाखांखोसो ना माखोसोथाय मिन्थिला आरोना। आंहा देरि जाबाय एसे स्कुलाव थांनाय, माने ओंखाम ओंख्रि संनाय मानाय, बाबुआ स्कुलाव थांदोंमोन नालाय, बेनिखायनो माने एसे देरि जाबाय आरोना। ओमफ्राय दायो थांनोसै आरोना ओंखाम जाखांनानै। नै जोंहा रानियाबो ओंखाम जागासिनो दङ आरोना, ओंखारथ'वाखै, ओंखाम जाखांनानै ओंखारसिगोन। बेनिफ्राय नै आंबो जानोसै दानिया। ओंख्रिया नै खुसेंग्रा भाजि दिनै हराव हमदोंमोन। बेनिफ्राय दालि, ओंख्रि दालिजों खांख्रिंखला, बेनिफ्राय नै बियो ना भाजा। जानोसै आरोना दानिया। नै लोगोफोर दानिया थांनोसैलाय आरोना जोङो। नै रानिया जाबाय, बार्थडेआव थांनोसै आरो ओंखाम जाखांबाय। मा जाखो? फोथाखौ फुननो मोनासै नै, ना फोथायानो गोमाना थादों रानिना। नागिरना मोनासै, लान्टिटि जाबाय फोथाया, फुनासै ना। थांनोसै बिदिब्ला लोगोफोर जोङो। नै बार्थडेआव मोनफैबाय आरोना आङो। नै मैगं हागासिनो आइया। मा मैगं खिथादोबा? जोगोनार, औवा गाजाजों अनला संदों, ओमफ्राय नाजों माबा माबि बेसर बानलुबो बासिदों। बानलु बासिदों, सामब्राम बासिदों। नै सामब्राम सायदों। सामब्रामा बिबै बार्थडे बयनि ना? बैथिंजाय ना दानगासिनो दङ आरो। नै ना दानगासिनो ना दानग्राफ्रा। ना हरदो ओरैजाय एसे, ना दानग्राफ्रा। आफाया मा ना होनो बेखौ? ममप्लेट दानगासिनो मालाय। बिष्णु नै जोंना बार्थडे बया गेलेगासिनो बिलुनजों गेलेबाय। बिलुनखौ दोननांगौसो ओरै साजायनानै, नोंहा लाबायसो राजा। आयु गाखोबाय। नै बिलुन सुदों बार्थडेनि ना। दाबो सुखाङाखैनो नायलाय एफा गोबाव। नै दासो सुनायनि सुरु खालामदों। माखासे सुखांबाय। माखासे सुखांबाय सुनायालाय। राजाया माला फैनाय राजा? होथारदों सुनाया नै। गोलाव। मा जि बोनो नांगौ? बे माबा खामगोनांखौ लाबाथाय, बे माबा मेचिनखौ लाबाथाय दसेनो जायो। दसेनो जायोना? ओमफ्राय नै बेया खुगाजोंबाथाय गोबाव लायो। खुगा सालायलायगोनहाय ना? हाइजें देदों। होख्लायथारदों देख्रुबनाया, अनलाबो देखांबाय। सानैजों फैजालायदो। जि मोदोमखादोंना? मोदोमसो गारदों होनदां। मा? दे गसं। साथाम देथारबाय। नै बिलुनखौबो सुखांनानै खाखांजोब्बाय आरो नै इयाव साजायजोब्बाय दहाय बिलुन सुनाया। बेनिफ्राय नै केक हानो आराम्भ खालामगासिनो। बेनिफ्राय नै गथ'फ्रा ज' राजानि बार्थडेनि केक हाथारनोसै ना राजा?
3 year जाबाय 3 year जाबाय आरोना राजाया बोसोरथाम जाबाय आरो नै राजाया राजा बार्थडे बय हेपि बार्थडे जासिगोन हेपि बार्थडे दिनै ना नै जोंहा फंबाया बार्थडे बयनि बिफा केकखौ हानो लाबाय आरोना नै Happy birthday to you. Ăn không có ăn đi. Nè. Bữa sau tầm nào. Này, Vishnu, này lên. Vishnu. Này ra ham ăn cái gì? Lột tung tung. hả Buồn đi. Ăn muốn cho tao với mình. Sắp không được đi. One. Happy birthday, Vishnu. Come on. Happy birthday, Vishnu. Happy birthday, Vishnu. Wow, belegli. Belegli. Deh. Di hal-hal itu. Erna nu. Masuk nu. फंबाय सानैजों Biasa siapa nani mau apa nani? Happy birthday, Vishnu. Happy birthday Vishnu Maria. Mauji. Dah pernah waduh bay Mauji. Kep Mauji. abon mà đâu đó Vishnu abon mà đâu đó Maria. Ada apa? Ini Mauji kan sebaik. abon di bitan mà đâu đó Vishnu Banyak. Jangan beri. Jangan nunda dah. Kau wes. kasus agasnya Jangan nih. Dah boleh boleh. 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 tê abon di bitan đâu đó Oh, Sini mana kamu ni? oंख्रि संबाय Ya, kamu संनायनि mana मोनसे होदोंमोन? बेबो जोंना खामजोब्बाय. माया खामखो फैसायानो. फैसा औ. ए सर फैसाबो सावफालायबाय नामा ओंख्रि संनायालाय अबे गय फाथैल' दं, फाथैयाबो खामजोब्बाय. इ खुलुमनाय माना औ. गयानो खामजोब्बाय नै दुइस'आबो खामफाबाय औ. ए सर अनला ओंख्रिखौ एसे साखिनो. आङो औ. नोंसोर साखिनायानो जागोन दे बेनो मालाय जाथिया होगासिनो संनाया नोंसोर बानायग्रा मा ना भाजिखौ बैयावलाय मा संदों बैयाव बै फाजाया Iya माबा खर'जों मैथा Iya ना खर'जों मैथा औ बरिया संदों जों बरिया नोंनिफ्राय नै संथ'वाखै माथो लाब्रा ओइ लाब्रा इयो निरामिस जागोन जों माने ओंखाम मोननो हाग्राखौ खालामबाय आरो अनलाखौल' नायदो नै अनलाया माथो फैसा खामदों नालाय नैयाव दं नै खोस्लियाव देखायथारबाय आफाया गैया एकदम मस्ला मस्लिया नै इयाव दंजोबथारो गैया इयो जिरायना दंजोबो नै आफामोनहा मबाइलखौ बाथोन देदों नै जि लासै रायलायबाय आङो बानलु बाथोन देदों जि गोथाव जाखासिगोन नै बाथोनबो देलायबावो मालाय बेहा बिमाया बार्थडे बयनि बिमाया बाथोन देना होनो नागिरदों जोंनो जाहोनो
Rani le. Rani gile dia ko. Ini. Mana? Babe lagi buat ni saya. Saya lenteng baik sih. Kusi. Oncam जाबाय नै औवा मेवाइ इनिफ्राय मा दे खिन्थालाय Dia जोगोनार सयाबिन मटर आलु मैथा खर' बाथोन इनिफ्राय माबाखौ औवा मेवाइ अनला ना सौफैयाखै ना सौफैबावनांगौ ना लाबोगोन ना बेदर लाबोगोन सफैथ'वाखै होनलाय लाजिदों सासेया रानिया दे मिथिंगा बार्थडेनि मेवाइ जोगोनार मैथा बाथोन ना गैथ'आ नाखौ मोनथ'वाखैलाय नै नाजों मैथा ना खर' दे आंबो नाखौ दासो रानगासिनो दं आरो ना रानग्रायासो रानखौ मानो लायाखै अखासो जाजोब्बाय नै रायबावबाय जाजोब्बाय अखा हागासिनो दं सिजाजोब्बायनो बिसोरा नै ओरैजायबो जागासिनो दङ नै बे बोराय सासेखौसो लागोन आङो बे बोराय सासे खानाय गोमोन आंनि बोराय दे जोंहा आफायाथ' लाखायो नै दारि गोमोन आफाया जोंना आबौआथ' आरो मोनबावबाय खानाया आबौनाथ' गैला आंना बोरायना लोगोफोर दायो बार्थडे जाखांनानै न'आव मोनफैबाय आरोना मोनाबोलायलायबाय नै मोनाफैलायबाय न'आव बार्थडे जानानै इमान गोबाव जाबाय आरोना इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना इनिफ्राय लाइक खालामना होदो इनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाय बाय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ